खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायफिनबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर आंनि भिडिअसखौ जाय नायनानै मोजां मोनो प्लिज जोबजासिम नायलांदो आरो जाय जुदि आंनि चेनेलावहाय गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो स' नायगिरि नोंथांमोन अब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नै लोगोफोर दाउ खासि जालाय मेजेमसो बाबु दाउ खासिनि मेजेम दिनै जोंहा आलासि फैगोन लोगोफोर मादैमोन बेखायनो दाउ बुथारबाय मेजेम ना अमा बेदर आलु दाउ आलासिफोराबो सफैबाय साहा फुदुंदो खोरदै अमा बेदर राङालाव आलु लोगोफोर जोंहा आलासिफोरनो मा संदो नायलांदो राङालाव दं अमा बेदर जोंसा एवदो आंनो एवहोथारबाय दाउ मेजेम भाजा एवनो नांगौबा सोरबा लांफैयाखै खोरदै दोना मा फैयो लावदुम ना लावदुम आलासि लाबोनाय थावनि सिथाव खुसिया बेदर रायजो जाग्रा अमा बेदर राङालाव आलु खोरदै नादो खोरदै अमा बेदर लोगोफोर आलासिफोरनो एसे लोंग्रा बानायबाय